भाषा तिप्राहानि बुसा जों बिसिब्रुम ब्रुम गरिया पालेलायो पियाबा थाजिं तिनि चिनि बरं बरं साइ थांमानि कक बेले नांमानि जों तिरक तिरक चिनि दफानि मुकुमुराव गोमावै एबा सकमल जागै थांगा पियाबा चिनि दफानि मुकुमुराव मो थांनानै साबो आबो जों साक सांनो जों बेलेखौनो रुतुगैनानै नांनाय जों डे बाय डे जों मर्डान थाङो पियाबा जों सोलायलायो जों अबार मुथिनानै नांनाय गोजामनो खिबोयै गोदानङै मानिया पियाबा जिनि तमान खिबोयै जों बयनिनो सायै जों कुनु दिनो सांनि सिनिमुनो सिनि जायगा मानिया गेर गुबै गोथार जिनि बाबा गरिया अमुताइनो जों आगिनि सिमेन्ट जों सुरि लायो खुलुमलाय फेमानि बुइसरबाय सेनानि गोजाराव जों देबरमानि हदानि बंशनि हिंगे जों 7 दिन यागुलो जों गरिया मताइनो याकुंसु तक्ति बाय याकुंसुरिवै जों तिनि बिदाय दिवो ते गोबां कम्युनिटी नि हिंगे बाक्सबा पुला बैसागनि दिनानो गरिया रखलायो जतनो चिनि तिप्रा साराव चिनि बाबा गरियानो जों पालेलायो बैसाग मासनि पुला दिगिन सिमि हमाइनो तिनि नगो गोरों तक्ति बाक्सबा मताइ खलायो बाक्सबा तग्रा थालायो अमाइके जों पालेलायो आबो चिनि तिप्रा सानि स्निमु एबा चिनि रीति आबन बागै आंगोबो साना मोसंगो चिनि जत दफानि कायसा स्निमुं एबा चिनि मानि जांनाय मताइ हिनि तंगु जों तिप्रा साराव आगिनि सिमिनो गरिया मताइनो जों पालेले फाइलेयो ताबो पालेले तंगु आं जेफोरो कलेज कोयम्बटूर तंफुरु आरो गोबांमा बुनि दफानि बर' दङ आजागो तामिल रक ते केरलानि बर' बिसिबांगो बर'नि जागाबो केरलाव आं नुमानि हिंके ख्रिस्टियान मुस्लिम हिंदू बर' आ धर्मनो बिसि आरो गोबांखौ दंबो बर' जतनो मालेली जतनो केरलियन मालेली हेबा बर' मालेली बो ख्रिस्टियान दङ मालेली बो हिंदू दङ मालेली बो मुस्लिम दङ हेबा जेफोर बं फेस्टिवल फोरखाय बर' जतनो जानजानि मताइनो मानि लायो हेबा खरस बर' निर्माण बिसितै बर' जानि धर्मनो गोथां खालायनो आरो आमा हेकिनो जों चिनि तिप्रा साराव चिनि सिनिमुंनो जों मोथाङै नारनान बागै चिनि कालचारनो जों मोथाङै नारनान बागै नों आं जतन सागमा थालायनाय जों साइमानो गरिया मताइ बो स्टेटो काइजाक इनि सिंगांकै जों सारा इंडियाव गुरिनायकै जों रुतुगै मानो त्रिपुरा हावो तिप्रा साराव गरिया मताइ खायो हामाहायनो केरला रगबो ओणम फेस्टिवल बर' खलायजनकै केरलावो केरलियन हिंदू रग एबा मालेली हिंदू रग खलायो हामाहायनो तामिलनाडुवो पोंगल के तामिल हिंदू रगनि फेमास फेस्टिवल पोंगल बो जागा खलायजनकै तामिलनाडुनि तामिलो पोंगल फेस्टिवल पालायो आबोनो जत्तोनि जानि काया स्निमुं कोतर आमा हागेनो चुंबो चिनि दफानि चिनि जत्तो तिप्रा साराव चिनि गरिया तेरनो जत्तोनो बरमलाय जों मोथाङै नारना नांगौ ताङै हिमाले चिनि स्निमुं चिनि बरम चिनि हानि एबा चिनि दफानि चिनि रायदातै जों बाबा गरियानो जों खुलुमलायो आवन बागै जों जे सातो बाबा नोंथुं सांनि स्निमुंनो मोथाङै नारना हंखाय जों कालचारनो मोथाङै नारना नांनाय चिनि कानमुं चिनि चामा थिबार रिगनाय चिनि
kosom palini risa kesak palini risa oma hairo beba tabuk sing nok nogo cing khutruk rok sunduk rok kebang ma oma cini agini sri siti ni je cini sini mung kotor abono ceng tabuk nogo nogo ceng mo thangai na nango abon bagi ang belekeno saksano khatungu ang khorosa tiparasangai tang ingge sini mung ka ceng belai no cini kotor naidi cini kok borok kok thair busuk sikhna to tabok ceng naina thangge buphangni naina thangge ceng kebang ma kok no je berem ke ceng salayo belai bethai bobar bekhri bedek busuk bokong ama ge ceng busuk khna to thang heba poboni do phani kok rogole oma hairok ceng nukjagia omano chini kaisa chini tiparasa eba chini kokporo kokni eba chini culture ni eba chini dofani kaisa srimung kotor ga o srimung kotor ng chung mothangi narna hingke chini sijang nokjar bo chini dofani je saimai erno phurna nangnai jei srunglaman bisinti runglaimai bisinti jeng phurunglainai ga awan bisinti jeng chini goria terabo jeng jotto lukurogno tipara sangai jeng chini baba goria ni je salo pale laye chini mokumo hukumo jeng mo thangai na nangnai tei thaijing chini borgona sai thangmani beshi burum subalayo chini o program ni bagai ang khaklayo taklai jeng jora maya ni ngi bagai phanau jeng communication gap mulai kya pheba haini bisin simile jeng bo haino kaham krung khlai jeng jot chubalai jeng bus kango program naithok khlai jeng talanglai ne hinge obono sanamusungo dini je o program bo